खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय जिथि आसाम पुलिस बेटेलियननि गाहाय मावख'आव जिउ फोजोबनानै लादों सासे रौनियाया गावनि सार्भिस राइफलजों खर'आव गुलि गावना जोबथा थांखि लादों पुलिस जवान मानिक दासआ मानिक दासनि न'आ चिरां बिजनीनि गसपारायाव होनना मिथिनो मोननाय जादों रिपर्टनि बादिब्ला कनस्टेबल मानिक दासआ खानापारायाव डिउटिनिफ्राय फैनानै मोनाबिलि 6:30 गावनि रिभलभारजों गावनो खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबनानै लादों आरो जाथाय जानाय जायगायाव मेजिस्ट्रेट नुजाथि हैना पस्टमर्टम आनजादनि थाखाय GMCHसिम लांनाय जायो। नैथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि बागानपारायाव रोनसोन्द्रि थियेटार हानजानि बानजायनाय 12 साननि सामार थियेटार केम्प हाबाफारिया जोब्बाय। NSD त्रिपुरा सानसुमा बर' आरो सिनेमा एन्ड थियेटार आर्टिस्ट करिश्मा बर'नि दैदेननायाव 12 साननि हाबाफारिजों रोनसोन्द्रि थियेटार हानजाया सामार थियेटार केम्पआव थुनफावथाय फोरोंथाय होदोंमोन। जोबथा साननि हाबाफारियाव एयार गुवाहाटी मेथाइ लिरगिरि जतीन्द्रनाथ बर'जों लोगोसे मसलपुर कलेजनि प्रफेसार प्रान्जल ब्रह्म, मसलपुर जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि सनेश्वर बर', बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आखान्थि नेहाथारि हांगोमा बर', बागानपारा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि देबेन्द्र नाथ बर' आरो बागानपारा दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि एयारनेस नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। थामथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि बैरबखुन्द आउटपस्टनि सिङाव थानाय बैरबपुर गामियाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा जायो। थांनाय हरनि 3:10 समाव मैदेरा बैरबपुर गामिनि इलिजाबेथ मुसाहारि मुंनि सासे आइजोनि न' बांफोरखौ सिफायनायजों लोगोसे इलिजाबेथ मुसाहारिखौ गाथारलाङो आरो फिसाज्लाखौबो जोखारनानै गोब्राब जोखोम खालामलाङो होनना मिथिनो मोननाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ BTC बिसायख'थि मेलाव गोदान BJP आरो गोजाम BJPनि गेजेराव दावराव दावसि केबिनेट मन्त्रि अशक सिंगालनि बाहागो लानाय बिसायख'थि मेलाव बे दावराव दावसिया सोमजिदों। 2 नं गुमा बियाबाव नीलेश्वर राय आरो सजल कुमार सिंहनि मददगिरिफोरनि गेजेराव मेलनि समाव दावराव दावसि सोमजिदों। बाथि खौराङाव दङ मालथिजरा गामिनि थागिबि लेखाराम ब्रह्मनि नखरा मोब्लिब सर्ट जानानै सेवहांगार जायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय मालथिजरा गामियाव मैया बेलासिनि 3 रिंगासो समाव मोब्लिब खामनायनि जाउनाव थाग्रा न'जों लोगोसे गासै फोरमान बिलाइ आरो 60,000निफ्रायबो बांसिन फैसाया खामनानै सेवहांगार जायो। नखरनि गासै सुबुंफोरा दुब्लियाव माइ गायनो थांनाय समावनो बे जाथाया जादों होननानै नखरनि सुबुङा फोरमायो। द'थि खौराङाव दङ थुगदाव नार्जारीया जाफुंसार फालांगि मनरन्जन ब्रह्मखौ फैगौ BTC बिसायख'थियाव देरहासार खालामनो थांखिजों BJP दोलोआव जयनिं जाबाय। थांनाय 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव BPF राजखान्थि दोलोनि MCLA प्रकाश बसुमतारीनि आगदा आखाइ बादि थानानै गोख्रों खामानि मावनानै MCLA प्रकाश बसुमतारीखौ देरहासारनायाव मदद खालामबोनाय आरो आथिखालनि UPPLनि सासे गोख्रों मददगिरि थुगदाव नार्जारीया BJP दोलोनि बिजाथि जाफुंसार फालांगि मनरन्जन ब्रह्मखौ मोजां मोननानै फैगौ BTC बिसायख'थियाव देरहासार खालामनो थांखिजों BJP दोलोआव जयनिं जायो होनना मिथिहोदों। स्निथि खौराङाव दङ इन्डियान आर्मियाव 22 बोसोर खामानि मावनानै आजिरा लानाय हाबिलदार अर्जुन बर'खौ रायजोफोरा दोलै नोगोरै बरायदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि थांगाबारि गामिनि हाबिलदार अर्जुन बर'आ भारतीय रौनिया हानजायाव 22 बोसोर खामानि मावनानै आजिरा लानानै गावनि जोनोम गामि नखराव फैफिननाय बुब्लियाव गामिनि रायजो राजाफोरा खाम सिफुं बेमफार्टि दामनानै दोलै नोगोरै रंजानानै बरायदों। बे आजिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लायो गरेस्वरनि बारग' इन्डियान आर्मि गौथुमनि दैदेनगिरिजों लोगोसे गरेस्वर हालामनि समाज सिबियारि गिरेन्द्र बर'जों गोबां मेलेमजिबि समाज सिबियारिफोराबो बाहागो लानानै बारग' हाबिलदार अर्जुन बर'खौ बरायदों। 8थि खौराङाव दङ BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया आंनि लोगोबो नङा आरो आंनि सुथुरबो नङा होनना BTCनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिदों। बिथाङा BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ सासे रोंगौथि गोनां मावथि महरै मान होयो, नाथाय BTRनि सासे नोगोरारि महरै बिथांनि राजखान्थिखौ गनायथि होनो हाया।
बड'लेण्डनि थाखाय जोंनि सान्थौ आरो जोंनि नोजोरथिया गुबुन होनना बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथियो। गुथि खौराङाव दङ। आदिबासि हारिनि गेजेराव हिन्दु खृष्टान बोखावनो नाजानाय बिबुंथि होनायनि उनाव MP कामाख्या प्रसाद तासानि हेंथायै खुद्रिखांदों। आसानि दैदेनगिरिफोरा उदालगुरि जिल्लानि माजबाद साहा बागानाव आसानि दैदेननायाव कामाख्या प्रसाद तासानि मुसुखा सावो। जिथि खौराङाव दङ। अल इन्डिया फुटबल फेडारेसना भारतारि जोलुर हान्जानि गोदान गाहाय कच महरै खालिद जामिलखौ फोसावबाय। जिसेथि खौराङाव दङ। बिजनीआव कच राजा बिजित नारायणनि मुसुखा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। मैया बिजनी सहरनि वार्ड नं 4आव थानाय साप्लाइ बिफाननि मावख'नि साखाथियाव आसाम सरकारनि फान्डनि गेजेरजों 30 लाख रां खरसा खालामनानै बिजनीनि MLA अजय कुमार रायनि नाजानायाव बिजनीनि गायसनगिरि राजा बिजित नारायणनि मुसुखाखौ लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। लोगोसे MLA अजय कुमार रायआ फोसावोदि इयुनाव बिजित नारायणनि मुङाव मोनसे थियेटार हलबो गायसननाय जागोन होनना खौरांनि गेजेरजों बुंथिदों। 12थि खौराङाव दङ। 37 नं धोनस्री बियाबनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लानि महनपुरनि बैसागु जौस्राङाव गं 120 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ रानदों। थांनाय 31 जुलाइ खालि बिटिसि सरकारनि मददजों महनपुर गबसार रांगरा गबसार आरो गुमसाबिल गामिनि रायजोफोरनो 113 दाग नाम्बारनि हानि फोरमान बिलाइखौ रानना होदों। 37 नं धोनस्री ब्लकनि TCLCCनि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारि आरो धोनस्री ब्लकनि आफादगिरि रतेन्द्र दैमारिया बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी आरो मिरु UPPL लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि सन्जीब मुसाहारि आरो उदालगुरि जिल्ला UPPL आबादारि बिफाननि गाहाय नेहाथारि आगोना हाज'वारि लोगोसे धोनस्री ब्लकनि सिङाव थानाय गोबां दैदेनगिरि आरो महनपुर ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। 13थि खौराङाव दङ। आगस्त दाननि 15 खालारनि सिगां बर'नि राजखान्थियारि आफादफोरखौ लानानै खौसे खालामनो मोन 14 आफाद गौथुमफोरजों सावरायगोन। थांनाय 2024 मायथाइयाव खौसेथिनि बाथ्रा सावरायनायाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि आरो आथिखाल बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथांमोना पजिटिभ खोथाखौ बुंदोंमोन होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंथिदों। 14थि खौराङाव दङ। गलागाव गामिनिफ्राय गिबिसिन आसाम राइफलाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सुरेन देउरिखौ गामिनिफ्राय गाजा गोमजायै बरायदों। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय गलागाव गामिनि सुरेन देउरिया गिबिसिनै आसाम राइफलाव साख्रि मावनानै मैया आजिरा मोनबाय। गलागाव गामिनिफ्राय गिबिसिनै आसाम राइफलाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सुरेन देउरिखौ खाम सिफुं सेरजा जथा दामनानै रंजानानै दोलै नोगोरै गाजा गोमजायै बरायदों। गलागाव गामिनि सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासैबो रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बादिब्ला सुरेन देउरिया गलागाव गामिनि गिबिसिन आसाम राइफलाव साख्रि मावजेनदों आरो बिथाङा मैयानि सानाव साख्रिनिफ्राय आजिरा मोनना गावनि जोनोम गामि गलागावनि आंगो देरायाव अरायनि थाखाय फैफिनबाय। सुरेन देउरिया 1985 मायथाइनि मे दाननि 3 खालाराव जयेन जादोंमोन आसाम राइफलाव। बेनि गेजेरावनो 2008 मायथाइनि 15 मार्चआव मणिपुर आरो बर्मा बर्डाराव उदखारिजों गावलायनायाव गोब्राब जोखोम जानांदोंमोन। सुरेन देउरिया गोब्राब जोखोम जानांनायनि उनाव मोजां फाहामथाय लानानै डिउटि खालामफिननो हाफिनो। सुरेन देउरिया 1985 मायथाइनि मे दाननि 3 खालाराव जयेन जानायनिफ्राय बोहैथि 2025 मायथाइनि 1 आगस्तआव साख्रिनिफ्राय 40 बोसोर 2 दान 27 सान आसाम राइफलाव साख्रि मावनानै आजिरा लाबाय। दायो सुरेन देउरिनि नखराव अनजालि बिसि सारादा देउरिजों लोगोसे फिसाला बिहामजो फिसौला सानै आरो फिसाजो बिजामादै दं। सुरेन देउरिया गावखौ बावसोमनानै हादरखौ सिबिनानै आजिरा मोननायनि उनाव मैया गावनि आंगो नखराव अनजालि बिसि सारादा देउरिजों लोगोसे फिसाला फिसाजो बिहामजो बिजामादै फिसौला आरो गामिनि रायजो राजाजों जयै लोगो मोनलायफैना जोबोद खुसि जानायखौ फोरमायदों। लोगोसे अनजालि बिसि सारादा देउरि आरो गामिनि रायजो राजाफोरा सुरेन देउरिया गिबिसिनै गलागाव गामिनिफ्राय आसाम राइफलाव साख्रि मावनानै हादरखौ सिबिनानै आजिरा मोननायनि उनाव गावनि नखराव गोग्गो सावस्रि आरो राफोद गोसोयै सौफैनायखौ
दोलै नोगोरै गाजा गोमजायै बरायनानै रंजानायनि गेजेरजों गोजोननाय मोननायखौ फोरमायदों।